हामबाय मिडिया ताकु संनो जों दिनै जराव हाथाय कोतर जों फाइमानि हिंके नरमजों साइमानो जोंनि इंटरलिक्यूटर चंजाकना बागै जे डेट रोजाकमानि आमो चंजाक यांगी टंखा ते आबुनि बागै जोंनि पार्टीनि अक्रा रक ते बुबाग्रा ब्रक गुवाहाटी थांजाक ते ब्रक गुवाहाटीनि फाव फाइगा हाइफानो ताबुफानो जों पजिटिव कोनो रेसपन्स मायाखो आमहाय बया जे नेगेटिव रेसपन्स मांखा पजिटिव न ते किसा जों जेसे वानसुगि टंमानि डाक्टिंग नाय हिने आसक डाक्टि उंयाखो ते किसा जरा नांनाय प्रोसेसिंग उंगि टंगो अबनि बागै जों नाइसिं लाइ तै हाइफानो जों लेरखा हंकाय एबा अ डिसिशन न रनानि जोंनो नेग्लिजेन्सि खालायजाखा हंकाय जों जेकुनु मुहूर्तेवनो जों अ जायगायाव लामा कासुवे जों आसुक लायनाय ने वासुक लायखा अबनि बागैनो जों दिनै अ जायगायाव कुथुम लायखा अ जायगा सिनिया त्रिपुरानि गोरों गोरों जायगायावनो जोंनि पार्टी वर्कर्स रक जतनो जों लामा कासु लायनाय नांखो जों हांगार स्ट्राइक खालायनाय बुबाग्राया जों वारियर्स दङ जोंनो हांगार स्ट्राइक खालायनाय जोंनि बागैसो बुबाग्रासो कष्ट खालाय दङ बुबाग्रासो चिरगि दङ जों जतनो जोंनि TWF रक दङ YTF रकबो दङ हायफानो जों TWF नि इंगे सानामु जों बोथागिया जों जेकुनु समयनो जों कायसा सिगनेल मांखानो जों हांगार स्ट्राइक स्टार्ट खायरिनाय अबन बागैनो जों दिनो अर कुथुम लायखा ते कायसा कक हंकाय तिनि नरंनि बिसिंति जों सानानि मुचुंगो नरक जतनो साइमन खा रिसेंटली कायसा वीडियो वायरल लंगमानि जोंनि बागबासा एसेम्बली कन्स्टिट्युएन्सी नि खरकसा MLA बसक शेलेंमा सिंसा सामुं खालायखाबो कायसा कोथार एसेम्बली वो बो अ जागाव दफानि जोंनि स्टेटनि जतो कक काहाम चाबजाक लायो कक काहाम सालायो आ जागाव तामनाय जोंनि बर' रकनि जोंनि दफानि अ स्टेटनि कुचुगो जों बाहायके कानाय बाहायके सामुं काहाम खालायनाय अबनो कक चाब लायो जेफुरु बर' रक पाइले आंलाय दंलायो अ समयो ब हंकाय पॉर्न फिल्म नाय दंगो बिनि मोबाइलो अब चीनी बागै चीनी त्रिपुरा बासिनी बागै बसखाय तमनाय दुर्भाग्यजनक चीनी कपाल हामिया अमहाय बरक से बसे अ एसेम्बली वो खरकसा MLA इंगे आचुकजाक हंकाय जों साइमानो राहुल गांधी न से बिनि MP नि सदस्य पद खारिज खायजाको कासे चिकन से मैटर नतिये ताई अमहाय के सेलेंमा सिंसा कासे सामुं खालायजाक मानि अ एसेम्बली विधानसभा वो जेफ्रो अधिवेशन चलि हुई तंगो जेफ्रो डिबेट इंगै तंगो पक्षते विपक्ष मिली हुई आ जरा काहामो से ब हंकाय आरो अंशग्रहण खायना तो अब तो कक करिखा बताम खलायगा हंकाय ब आचुग आचुगै और आसुक चारिदिके कैमेरा चाकजाक अ जागा बिनि आसुक दुस्साहस ब पॉर्न फिल्म नाय दंगो आमहाय सेलेंमा सिंसा सामुं खलायनाय न बाहायखे कासे MLA पद बनो रिटर्न नाय बनि MLA पद न नावि तंनाय नि बिनि कुनो अधिकार से करे अबन बागे जों दिनै TWF जतनो बिनो तमुं न सेलेंगो ताय जों धिक्कार जानुगो ताय अबन बागे जों चिनि चिनी त्रिपुरानि गभर्नमेंट नो BJP सरकार नो चिनी मानिक साहा चिनी बरम गनां मुख्यमंत्री बनो चिनी रिक्वेस्ट तंनाय बिनि सदस्य एसेम्बली नि बिनि जे मेंबरशिप अबनो खारिज खायनां थुं ब खरकसा विधायक उंनानि चुगिया बिनि सदस्य पद खारिज खायना उंथुं जिनि आमो दाबि दंनाय ताई जों बिनि अतमनो जों सेलेंगो विशेषखाय जों खरकसा इलेक्टेड मेंबर न बनो जों जतो चिनि दफानि चिनि आमचाइनि काहाम हामिया बिचार बिन थानिसे जों सानो अमहाय कुनो हामिया तंमु के बिन थानिसे जों बिचार साननाय पियाबा बसे माहाय तंमु सित्रा खलायो अंके पॉर्न फिल्म नायने बिनि व्यक्तिगत बिनि अधिकार तंगु ब नाय मानो बिनि इच्छा अबनो जों कुनो माना खलाया किन्तु अबनिबो कायसा जरा तंगो अबनि कायसा ब थाइ तंगो पियाबा ब जागा नाय हिंका जे जागा वो चिं जतनि से चिनि राजनैतिक फाइसिङाव थांगा हांका जतनसे पवित्र जागा जे जागा वो अधिवेशन चले दङ अ जागा उमहाय सामुं खाय माने अब बेलायखेनो
सेलेंमा सिंचा अबनो जों सेलेंगो ताई बिनि सदस्य पद न खारिज खालायदि बनो नर्दी अ एसेम्बली ओ तंगनानि बिनि कुनो अधिकार करे अबनो जों दिनि सानो रदन बसकांगो